खुलुमबाय रायजोफोर। नै जोंहा बिसिया माबा सागासिनो दं खुन्दुं। मा मा दागोन? मा फालि? आथिं आखाइ हुगारग्रा। आथिं आखाइ हुगारग्रा, मोखां हुगारग्रा। ओमफ्राय दाउदै फालि खिला जादों। दायोनो। लोगोफोर। महा पापि दाउदो खिला जादों, माने दाउदो खिला ओरै खिला जादों, ओमफ्राय नै पाप गोनां मानसिफ्रासो दाउदो खिला जायोनो। बै नैयाव दङबा नै जेन्थोराव बुसिना होबाय, नै ओरै द्ला नांखाथारदों। उपाय गैया रायजोफोर। नै ओरै गथ'आ नांथेजोबना दं, अबस्था गैया, खुगाजोंसो नांलागासिनो दं। खुगाजों हां लाया माजों हां लायो? नि मोननैबो नांथेजोबना दंथारो, अबस्था गैया। जेने तेने एसे एसे गन्थं ओरै। बिलायो आरो। माबायदि नुदों रायजोफोर, प्लिस कमेन्टआव खोन्थाहर। बिसियाबा मा जि दानानै गानहोगोन आंखौबा? गामसासो दागोन ना फालिसो दागोन ना? नों आथिं आखाइ हुगारनो मोनाखै? माबायदि फालि? बेसेबां? फालियाबा बेसेबां गिदिर? खर' खाग्रा ना गोदोनायाव लाग्रा ना जानजि खाग्रा? गोदोनायावबो लाजायो, जानजिबो खाजागोन, मोदोमबो हुगारजागोन। ओरैबायदि डिस्टार्ब गगा मोनबाथाय बेलेग लोमजानायखौ सयज' खालामनो हाबाबो नैबे गन्थं मोननैया नांथेबाथाय सयज' खालामनो हाया, हांखौनो लानो हाखाया। आंहा हामग'बाय जानानै। मालायफ्रा हामग'जोब्बाय, हामखांनायनि उनाव आंहासो ग्रोब जाबाय। बोथोराबो अखाजों अखा जोंनाव। नै दिनैबो एखेबारे खोमसि जाना दं, सान्दुंबो गैया, अखाबो गैया। बिनि नामा मा नाम? सोरखि नै बेखौ सोरखि। बिनि नामा खर गिदिंग्रा सोरखिनो, ओमफ्राय बियो? जेन्थेर, जेन्थेर होनो आरो बेखौ जेन्थेर। बैनि नामा जेन्थेर। बेनि नामा? हो? बेनि नामा? ओमफ्राय बिनि नामा सफि, सफा सफा। सुम्पिया जोंहा बाजैनिसो नामालाय। ओमफ्राय बिनि नामा बे गिदिंबाय थानायनि नामा नै बे सानैनि नामा? फेमफ्ला आरो इलाय। मा फेमफ्ला बेलाय? फेमफ्ला ना माथो होनो। नङा। फेमफ्लायानो आरो। मा होनो होमबा नों खोथालाय। रायजोफोर, गगा मोनबा सोर सोर माबायदि मोनो एसे खोन्थाहरलाय। गगा मोननायनि मुलिखौ, गगा मोननायाव मा मा मुलि होबा हामो, सोरबा मोनथिबायोबा कमेन्टआव खोन्थाना हर। निजियानो डाक्टारखा माथो मालाय रायबा डाक्टार नांगौ। बिराद खस्थ' मोनो। नै ओरैजाय गोदोनाया रोदाया सालायलांबाय, हां लानो हाया मानो हाया, मेनायाव मेनायावनो ओरै सें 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 मोनलायलाङो खर'दो। ओइ खैजिमाखौ मोनाम हैस। सैदां ओइ खाथियाव बुंबाय मेरला स्रां मोनोनो आरामनो। दो जाबाय। नै थासुमलि गायबाय जोंहा, देनां जानो फैगोन बोसोराव। नै हा गोदान खोदोंमोन, बे हा गोदान खोनायाव मोजां जागोन होननानै गायना होबाय आरो दा खिलिबायबो, मोजां जाखासिगोन इयो। ओरैबायदि मोजां बेदर थांगोन इयो। ओरैजाय लाइन लाइन दंजोबो आरो ओइखिजा ओरैजाय गायजालांजोबदों। नै जोंहा न'आ हाग्रा बारिथार जाबाय ओरैजाय, बेखौ एवस्रांजोबनानैसो साफा खालामनांसिगोन, दा बैसागु सफैखाबाय नालाय। बिराद मोजां नुदों ओरैजाय जायगाखौ, हाग्रा बारिखौ। ओंखाम जालायनोसै लोगोफोर। नै हरनि दहाय फुंनिनो अनला ओंख्रिमोन आरोना, बेखौनो फुदुंफिननानै जानोसै। एसे बुरजायैनो दङ नालाय, ओमफ्राय हरनिबो ओंख्रि बारा बुरजाबो नांखाया नालायनो फुदुंगासिनो आरो। ओमफ्राय गोदौनायखौनो मा गोदौखो होननानै गिगुलायनाय जादों आरो, बोरैबा मोनसे अनलाया गोदौवो नालाय। ओमफ्राय नै बेदरजों अमा बेदरजों मेपाखं ना मा होनो, इजों अमा बेदरजों एवदोंमोन आरो, बेखौबो फुदुंबाय एसे एसेल' आरो। ओमफ्राय फुंनिनो नालाय आग्लायनायसोमोन नालाय, बेखौनो एसे एसे जानोसै, हरनि ओंख्रि नालाय। नै दा एरगासिनो नालाय सासेया अरदाबखौनो बेंखाजोबना लायो गावआनो हारसिंनो, रावबो थानो मोनखाया। ओमफ्राय एरगासिनो, ओमफ्राय नै आख' अमा बेदर बेलेगै मैगं होयि एवनायबो दंमोन आरोना, बेखौबो फुदुंबावबाय। ओइ नै एसेल'थार, बेबो एसे एसेल'थार आरो, बारा बुरजा नंखाया, जानासो आग्लायखानाय नालाय। ओमफ्राय नै फुदुंगासिनो आरो इयो एरगासिनो, खामथाबलाय लांसिगोन। ओमफ्राय नै बेबो मोनबाय आरो, मैगं होनायाबो एवनानै दोनबाय बेखौ खांनानै। ओमफ्राय दा बेखौ दा फुदुंगासिनो आरो, नै दा गोदौगासिनो जासिगोन, एसेल'खा नालाय। नै अरा ब्लाव ब्लावखा नालाय गोदौगासिनो। ओमफ्राय नै इयाव दाउ बेदर एसे दङ, सासे अमा बेदर जायि, बेखौबो फुदुंखांबाय। नै जाबाय आरो, एसेल'सै, जायै जायैनाबो फुङावनो जानायमोन नालाय। ओमफ्राय नै बेयाव आरो फ्रेसबिन भाजि एवदोंमोन, ओमफ्राय बेखौबो फुदुंफिनबाय, माने ओंख्रियानो एसे एसेल' आरो दिनैनि ओंख्रिया। बिदिबा बेखिनियावनो दोनथ'लायनाय जाबाय लोगोफोर, जाबाय थानोसै दा, बाय बाय, दोनथ'बाय आरोना लोगोफोर।